खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बरायनाय बावहरबाय लोगोफोर दिनै 23 days जाबायानो जेबो भिडिअ जेबो ब्लग लाबाखैमोन मानो होनोबा लास्ट भिडिअखौ जायफोरा नुदों मिथिगोन जोंहा बाबाया अकस्मात माने रुंसारि जालांबाय जोंबो मिथियामोन बेफोरबायदि जागोन होननानै ओमफ्राय माबोरै जाखो मा जादोंमोन बाबाया आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो भिडिअखौ लाबोदों मानो होनोबा माखासे भिउवार्सफ्रा सोंगासिनो मा जायामोन मानो बिदि जाखो होननानै माने फार्स्टनिफ्राय फोरमायनो जेबो गोहो गैया अब्लाबो आं नोंथांमोननो शेयार खालामनोसै जोंहा बाबाया माने 6-7 years जाबाय आरो बेनि आवगायावहाय प्रेसार स्ट्रोक जादोंमोन बेनि उनाव पेरालाइसिस जानानै थाबाय पेरालाइसिस जादोंमोनबाबो हामबायमोन लोगोफोर मोजाङै थाबायनो हाबायमोन निजेनो जानाय लोंनाय निजेनो खामानि मावनो हाबायमोन एसे दुरबलब्लाबो आरो बहुत बोसोर बिदिनो थाबोबाय मोजाङैनो ओमफ्राय नैबे 2025 आव जेब्ला फार्स्ट बिदिहाय जादोंमोन आं नोंथांमोननोबो शेयार खालामदोंमोन मार्चआवहाय 24 मार्च सरि 25 मार्चआवहाय फार्स्ट बिदिहाय जादोंमोन जे हारसिंनो माने गोलैनायनि उनाव बेहुस जायो बेनि उनाव माने जोङो थिखांनानै बिदिनो दै सारनानै मालिस खालामनानै बिदिनो हामफिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिनो बार मास मोनसेयाव खेबसे मास मोननैजों खेबसे बिदिनो जाबाय थादोंमोन अब्लाबो जों मानसिफोर गासैबो थायो नालाय बिदिनो हामो ओमफ्राय बिदिनो 9 बार जाबायमोन आरोना लोगोफोर दाखालि अकस्मात जानाया बेजों 9 बार आरो बे सानखालिबो जोङो हामगोनसो सानदोंमोन मानो होनबा बिदिनो जायो जाखांनानै ओमफ्राय जोङो सोङोमोन आरोखि मालाबा बिदिनो बेहुस जाखांनायनि उनाव थर फैयोब्ला जों सोङोमोन जे माबाफोर दुरबल मोनदोंमोन नामा खर' गिदिंदोंमोन नामा बिदि सोङो आरो जोङो बेनि उनाव बाबाया बुङोमोन आरोना ओहो आंथ' जेबो मोनाखैमोन मोजाङैनो दंमोन बिदि आरोना जोंबो नुनायाव मोजाङैनो थायो थाबायो जिरायो बिदिनो ओमफ्राय बेनि उनाव माबोरै जायो बियो माने मोनथियामोन आरो ओमफ्राय बिदि जाबोला माने बिनानाव दं नालाय दैमु बे मालाबा भिडिअ खालामना दोनो जे बेयाव जाखांनायनि उनाव मा जायो बे मिथियानो बेखायनो बे नायनोबो लुगैयो बेखायनो जोङो देखायनो साननानै भिडिअ खालामनाय जायो आरोना ओमफ्राय बिदिनो दाखालि रुंसारि जाखालिबो बिदिनो हामफिनगोन सानबाय जों बिखालिबो बिनानावानो भिडिअ खालामदो ओमफ्राय सानैसो आगैमोना बुंहरदो आरोना जे गावनि असे बिफा थैनायावनो नोंहा भिडिअ लानोसो मोजां मोनबाय माबाय होननानै भिडिअखौ आं लादों नामा बेखौथ' रावबो नुवाखै आरो बुंखाबायानो आङो बिदि जानाय टाइमाव बाबाया जेबो थाल थाया ओमफ्राय उनावहाय जोङो बिदि जादों होननानै खोन्थायो आरोना बे सानखालिबो जों हामगोन सानदोंमोन बिदिनो भिडिअ लादोंमोन बेखालिथ' बाबाया थायासै जोङो निजिखौनो ओरैबायदि लाकिबो सानो आरो आनलाकिबो सानो आरोना मानो होनोबा बाबाया जानायनि जोङो सानसे सिगां न'आव थांनो होननानै थांदोंमोन माने क्लासआ जोबथ'बायमोन ओमफ्राय निउ बेचनि क्लासआ स्टार्ट जानायनि सिगां जोङो न'आव थाङो नालाय जेब्लायबो बेहायबो जोङो थांदोंमोन थांनानै 6 दिनसो थानो होनना थांदोंमोन आरोना जों शुक्रबारै थांदों ओमफ्रायो नोंगुमिया माने आवगाय किडनि पाथर जादोंमोन नालाय बेखौ माने उदैखौ एसे बोरैबा मोनबाय थानायखाय आं होनबाय बेयावनो आल्ट्रासाउन्ड खालामना थांदो होननानै गरेस्वरावहाय आल्ट्रासाउन्ड खालामनो थांबाय आरोना सुनिबारैहाय जों शुक्रबार थांदो सुनिबारैहाय आल्ट्रासाउन्ड खालामनो थांबाय बेहाय आरो बिराद दुखुनांथाव आरो रिपर्ट हामा ओंखारलायबाय ओमफ्राय रिपर्ट हामा ओंखारनायलाय जोङो सानबायखि जों न'आवबो जिरायथ'ला ओजोंहायनो नलबारियावहायनो थांनानै मोजां ट्रिटमेन्ट लायनोसै होननानैसो अखानायै फैबायमोन आरोना सुनिबारै सानसेल' थानानै फैबायमोन जोङो फैनायनि उनाव जोङो मोनाबिलियावसो फैखादो
फैबाय थानायावबो बाबाया खेबसे कल खालामदो बिजामादैनियावहाय नोंगुमैनियाव कल खालामब्ला बुंदो जे अबाव दङ ओमफ्राय बेबो मिथियामोन नालाय जों न'आव खोन्थायालासिनो फैखादो सुनिबारैहाय ओमफ्राय अबाव दङ होननानै सोंहरनायाव नोंगुमैया बुंबाय कि जों ओजोंनो थांबाय दङ होननायाव गाव एसे मोजां मोननाय बायदि अब्ला फैबाय थादो माबा मोनसे बाथ्रा रायलायनो होनहरबाय बिजामादैजों फैबाय जोङो मोनफैनानै गेटखौबो बाबायानो खेवनानै होदो बांसिनानो गेट सेरावनो जिरायना थायो बाबाया बे निजायैनो खेवनानै होबाय बेयाव जोंबो माथो होबाय जोंबो दुगैदो लोबै रेस्ट लाबाय बेफोरबायदिनो 8:30 जालांबाय आरोना ओमफ्राय गावबो रुम सिङाव हाबनो होननानै थांबाय बेहायनो बिदि अकस्मात जाबाय आरोना माबोरैहाय जों फैनायसो बाबाया बिदि जाखो बेखौ जोङो बोरैबाबा मोजांबो लाकिबो सानो जे गोमानायनि सिगां जोंखौ गासैखौबो मोनलांदो आरो बोरैबाबा सानबा दुखु नाङो जे जों फैनानैनो सुनि जाबाय नामा होननानै सानो आरोखि गोसोखौ हमथाना दङ जोंनो जुदि लोरबां जायोबा आयाबो बे साननैसोआ बोरैबा जागासिनो बेजों लोगोसे मामियाबो ओरैबायदि लोमजानाय बेखायनो गोसोफोरा मोजां नङिनि भिडिअ लाबाखैमोन लोगोफोर ओमफ्राय सानबायखि बेसेथो जोङो बिदि थाबाय थानो बेसेथो जों बेफोरबायदि थाबाय थानो आरो क्लासआबो जोंथ' क्लास खालामो नालाय क्लासआबो बहुद अफ थाबाय बेखायनो जोङो गाबोननिफ्राय क्लास खालामनो सानबाय लोगोफोर ओमफ्राय हस्टेलनि आगैमोनाबो फैगोन जोंनि खामानिखौ जोङो मावलांफिनसिगोन आरो लोगोफोर नोंगुमैयाबो भिडिअ लानो मानो बिराद बोरैबा जादो मानो होनोबा बाबाजों माने बहुत फ्रिमोन माबा मोनसे जुदि प्रब्लेम मोनो माबा मोनसे देहाफ्रा उसुबिदा मोनो होमबानिया बाबाया आंजोंनो इमान फ्रि नङा खिन्थु नोंगुमैजों बहुत फ्रिमोन आरोना बहुत बाथ्रा शेयार खालामोमोन स' बेबो बोरैबा मोनदों आरो गावनि देहायाबो एसे दुरबलखा थ' लोगोफोर बोर सास्रि हरबानो जाबाय जाहाथे जोङो नोंसोरनि कमेन्टजोंनो नोंसोरनि बोर सास्रि हरनायावनो गोहो मोनो आरो जायफोर आगैमोनहा बुंहरदो जे दुखु मोनाखै नामा जों इदि जागौमोन मागौमोन निजेनि बिफा थैनायावनो इदि होननानै जोंसो मिथिगौ माबायदि मोनदों भिडिअखौ जे जोंबो लायो बिदि नङा भिडिअखौथ' आगैमोनाबो लाना दोनदोंना बेखायनो आं नोंथांमोननो शेयार खालामबाय जाहाथे बाबाया बिदि जानायखौ जों माखासे आलासिफोरनो माखासे बाय बाहागिफोरनो खोन्थाजोबनो हानाय नङा होननानै आं शेयार खालामदोंमोन जाहाथे मिथिनानै फैयो ओमफ्राय बेफोरबायदिनो नुनानै मिथिनानै फैदोंबो कल खालामाबाबो आरो दासिमबो सोरबा मिथिबावाखै लोगोफोर आंनि भिडिअखौ आं माने रुंसारि जानायनि अखानायै बाबाखौ लांनायनि भिडिअखौ आङो होदोंमोन बाट कपिराइट नांनायनि थाखाय आङो अफ खालामफिनना दोनदों आङो रिपाब्लिक होफिनगोन जायफोरा मिथियाखै बेयावनो मोनथिनानै जाहाथे खबरखौ मोनो बे भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थागोन होननानै